आङो रौता बासि हिसाबै दिनैनि बे जितु सरकारनि जि गोलोम बोथोरनि जि बागुरुम्बा स्पेसियेलि आरो बिहु बेखौ फोरोंनाय बे हाबाफारिखौ जोंनि बे जयभद मेम'रियेल हाइ स्कुलावहाय जोङो खुंनो मोननायखौ आं खोब गोजोननाय मोनदों आरो बिनि बेखेवगिरि हिसाबै जानो मोननानै आं आरोबाव गावखौनो खाफाल गोनां होननानै आं सानदों। दिनै बेहाय जायफोर फरायसाफ्रा बेहाय सोलोंनो होननानै फैदों बे गथ'फोरखौ फोरोंनो थाखाय जा फोरोंगिरि बिथांमोन दंफैखायो आरो जों आसा खालामदों बेफोरबायदि सुबिदाया बिदि जों मोनबाय थाया। बे जोंनि थाखाय बिराद गल्डेन मोनसे चान्स। जोंनि बे उन्दै फरायसा फरायसुलिफ्रा दायो बिसोरो सोलोंनायनि सम। बे समाव बिसोरो जेसेबांखि बिसोरनि सोलोंनो गोनां जि आयदाफारिफोर होयो बेखौ बिसोरो दा कनजिउम खालामनाय बा सोलोंनो हानायनि बिस्रा मेन्टेलिटिबो दङ आरो बिसोरनि जि फिजिकेल स्ट्रेंथ देहा बेफोरबो बिसोरा दायो गासैखौबो सापर्ट खालामो। बिनिफ्राय बेखौ सोलोंनानै 15 दिननिब्लाबो बे समा जोबोद खम जादों, थेवब्लाबो 15 दिननि गेजेरावनो बिथांमोना जि मिउजिकनि जि मोनसे जि थट होनना बुङो बेखौ मोनोब्ला बिथांमोना हयथ' बे 15 दिन उनावबो बिथांमोना आजीबन मिउजिकखौ बिथांमोना मोजां मोनलांगोन। मानोना मोसानाय मुसुरनाय बे मिउजिकनि जि इन्टारेस्ट बे इन्टारेस्टआ गुबुन इन्टारेस्टनिफ्राय बहुद जुदा। बेखाय जों सानदों जि 15 दिननि जि कर्मखाला बिनि गेजेरजों जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा जोबोद मुलाम्फा जागोन। आरो जोबथारनायाव सरकारा जितु हाबाफारि लादों, जितु हाबाफारिया जाहैबाय जोबथारनायावहाय जि सार्टिफिकेट होनाय, बेबो मोनसे बिराद गिदिर मोनसे प्रशंसनीय। मानोना बेबायदि सार्टिफिकेट मोननाया साफा जे बिसोरो रोंगौथि गोनां बा इन्टारेस्टेड सुबुं बेखौ प्रमान होनाय जागोन आरो हयथ' बे सार्टिफिकेटआनो बिसोरनि जिउ दानायाव बिसोरखौ बोनायावहाय हेफाजाब होनो हागौ। बिदि फिसा हाबाफारिनि गेजेरजोंनो जोंनि जि हारिमु, जोंनि जि जौगासार बे जौगासारा जाखांबोयो। जेने फिसा दैनि थरथिंनिफ्रायसो जिहेतु लैथो जायो, सागर जायो, दा जों बेफोरखौ जोङो नेवसिनानै दोनजाया। आं सानो बेबायदि फिसा हाबाफारि लानायनिफ्राय जोंनि उन्दै गथ'फ्रा जुदि मिउजिकनिफ्राय जुदि बा मोसानाय मुसुरनायाव जों आवगायनो हायोब्ला हयथ' इयुनावहाय बिसोरनो देरनानै बे बर' हारिनि थाखाय गिदिर मोनसे हाबाफारि मावगोन होननानै आं सानो। जेरै बागुरुम्बा दोहौनि बाथ्रा जा खैदिनमान सिगां जोंहा गुवाहाटियाव जितु आसाम सोरखारनि नाजानाय आरो बर' बिटिसिनि जि नाजानाय बेयाव जि मोनसे जाना थाङो बे इन्टारनेसनेल मोनसे मुंदांखा मोनसे हाबाफारि जाबाय। थिग बिदिनो जों दा जानो थांगासिनो दङ। जोंनि उन्दै गथ'फ्रा जुदि बेफोराव आरोबाव जुदि इन्ट्रेस्ट होबावोब्ला हयथ' बेनिख्रुइ साबसिन हाबाफारिखौबो मावफुंलांनो हागोन होननानै आं फोथायो। जोबोद गोजोननाय मोन्दों आरो आसाम सरकारनि जे बिथोन बायदियै उदालगुरि जिल्ला बेंगिरिनि हेफाजाबावहाय आरो रौता मिउजिक कलेज एन्ड फाइन आर्टनि बानजायनायाव जि 15 साननि जि गरम बन्दनि जि मोसानाय मावबादा, बे मावबादाखौ हाबाफारिखौ दिनै बेखेवजेननो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो बे हाबाफारिया जों सिगांनिफ्रायबो लाबोबाय थादों आरो बे जायगायावनो बे सेन्टारावनो जोङो बोसोरथाम जाबाय। आरो बिदि हिसाबै देग्लायबो नैबे 15 साननि जिखिनि मोसानाय मावबादाया बेवहाय खोब मोजाङै जालांगोन आरो बेखौ मोजाङै बारलांगोन। आरो बेवहाय जोङो आगोलाव जोङो मोनसे साबजेक्ट बा आयदा जोङो लानानै बेवहाय मावबादाखौ लांबाय थादोंमोन। देग्लाय 2 होदों। मोनसेया जाबाय असमिया बिहु मोसानाय, मोनसेया जाबाय बर' ट्रेडिसनेल मोसानाय डान्स। फोरोंगिरि महरै जोङो जाय बिथांमोना बिनि सायावहाय बिराद रोंखा राखाखा, माने बिनि सायावहाय खोब मोनसे अभिगथा गोनांखा, बिथांमोनखौनो जों लाबोदों। बिथाङा जाहैबाय धीराज रामसियारि बर' ट्रेडिसनेल डान्सनि थाखाय, आरो असमिया बिहुनि थाखाय जोंहा कृपा राभा आरो रिजुमुनि डेका बिथांमोनखौ जों मोननो हादों। आरो बिथांमोना बागुरुम्बा दोहौ आरो बिहु वर्ल्ड रेकर्डआव बिथांमोना ट्रेनारखामोन आरो बिथांमोनखौनो जों दिनै लाबोनानै बे फोरोंनो थाखाय जोङो फोरोंगिरि हिसाबै जों मोननो हादों। 15 सानाव माबायदि फोरोंनाय जागोन? 15 सानावहाय बेखौ अलरेडि जोङो रुटिन बानायखाबाय आरो जोंहा जिल्ला बेंगिरिनि बिथांजोंनो थाजाबनानै बबे सेन्टारावहाय माबायदियै खुंगोन बेखौ रुटिन बानायखानो हादों। जोङो बिहुखौ 2 आरो जोङो बड' ट्रेडिसनेलखौ 2 बेबायदि साननै जों लांबाय थागोन। आरो बे 15 सानाव जोङो जमाहै मोनसे क्लजिं सेरेमनि लागोन। आरो बे क्लजिं सेरेमनियावहाय जों गाजा गोमजायै जिखिनि जों 15 दिनाव सोलोंबाय बेखौ जोङो बेयावहाय मोजाङै दिन्थिफुंजोबगोन।
दिनैनि बेखेवनाय हाबाफारियाव सोर सोर बाहागो लादों? दिनै बेखेवनाय हाबाफारियावहाय जोङो जोबोद खाफाल गोनां होनना मोनगोन जोंहा लाल बाहादुर शास्त्रिनि जाहा प्रिन्सिपाल बिन'द चन्द्र बर' बिथांखौ जों मोननो हादों आरो जोंहा रिटायार जोंहा बेंक मेनेजार आरो लोगोसे उदालगुरि जिल्ला बर' साहित्य सभानि बोसोनगिरि बिपिन चन्द्र ब्रह्म बिथांखौ जों मोननो हादों आरो लोगोसे जोंहा उदालगुरि जिल्ला बेंगिरिनि जिखिनि बिथांमोनजों दैथायहरजानाय मेम्बार उपेन चन्द्र बर' बिथांखौ जोङो मोननो हादों आरो लोगोसे जोंहा समाज सिबियारि जोंहा जितेन डेका बिथांखौबो जों मोननो हादों आरो दिनैनि बे हाबाफारिया जोबोद मोजाङै बेबायदिनो जों बेखेवनाय हाबाफारिया सोलिलांबाय। नंगौ देग्लाय जिखिनि जिल्ला बेंगिरिनि जिखिनि अर्डार आरो बिथोना बिराद सर्ट टाइमाव फैदोंमोनब्लाबो अब्लाबो जों मैया दाख्लै जोङो बे सानसे आरो बे साननैनि गेजेराव बिराद खस्थ' खालामनानै खारन जोङो स्कुल बन्दनि सिगांनो बेखौ जों खबर मोनग्रोयोमोन बिनि नटिफिकेसन जों मोनग्रोयोमोन नाथाय स्कुला सामार भेकेसन गरम बन्द होनायनि उनावबो नटिफिकेसनखौ जों मोनाखै आरो दाख्लै नै मैया सानसेल' बाद दाख्लैसो जोङो बे नटिफिकेसन आरो अर्डारखौ मोनबाय आरो बे अर्डार मोननाय हिसाबै जों फरायसालियाव जोङो खबर हैनो मोनाखै जोङो दा ओंखायनो जों एसे खस्थ' नांदों अब्लाबो जोङो प्रिन्सिपाल आरो जोंहा माखासे टिचारफोरखौ लोगो हमहैनानै न' थांनानैबाबो जोङो स्टुडेन्टफोरखौ खबर होनो थाखाय जों खावलायदों आरो बेबायदि दिनै जों मोननो हादों आरो जों गाबोन आरो दिनै जों बेलासिनि समनिफ्राय आरो जोङो गथ'फोरखौ जों बुथुमनो नाजाबावगोन आरो जोंहा मिउजिक स्कुलफोर दङ बे मिउजिक स्कुलफोरावहाय जोङो थांनानै बे गथ'फोरखौ जोङो खबरखौ हैगोन आरो बेबायदि जों मोनगोन आरो जोंहा बिसास दङ फोथायनाय दङ। बेबायदि हाबाफारिनि गेजेरजों ओनसोलाव हारिमु बिथिङावहाय बेसे जौगानाय नुनो मोनदों? जोबोद साबायखर बे सोंथि सोंनायनि थाखाय जोङो बे हारिमु बिथिङाव जिखिनि आसाम सरकारनि बा गभमेन्टनि जि इनिसियेटिभआव जिखिनि मावबादा लाबाय थानाय जादों बेजों गोबांखिनि जोङो जौगानाय आरो जोङो सोलायनायखौ जों नुनो मोनगोन आरो जोंहा बिसास दङ खारन माखासे जोङो जिखिनि सोरबा गथ'फोरा बिराद मोसानो गोसो सोरबाया बेबायदि जोबोद माने मोनसे गोसो गुदुं जानानै दङ नाथाय बेबायदि खाबुखौ मोना आरो बे खाबुखौ दिनै सरकारनिफ्रायनो आसाम सरकारनिफ्रायनो बेखौ फ्रियावनो होनाय जादों आरो बेनि गेजेरजों बे आसाम सरकारनि जि गभमेन्टनि इनिसियेटिभआव जिखिनि हाबाफारिनि गेजेरजों जिखिनि बेयाव मोसाबाय बियो जोबोद माने मोनसे फरायसाफोरखौ गोबां गोसो दुंसिन होनाय जायो आरो दिनै बे गरम बन्दनि समाव जि फ्रि मोनसे मोसानायनि मावबादा बिथांमोना सरकारा लादों बेयावहाय साफ्रोमबो स्टुडेन्टफोरा स्कुल बन्दनि समावहाय मा खालामना थानो बेयाव गथ'फोरखौ बेस्थ'नि गेजेरजों नैबेयावहाय मोनसे बिराद मोजां खामानियाव बेस्थ' होनायजों लोगोसे जुरित' थानायनि गेजेरजों लोगोसे फरायनाय खेथ्रआवबो बिथांनियाव मोनसे गाज्रि गोहोमा जाहाथे बिथांमोननि गोसोआवहाय मेलेमाव गोहोम खोख्लैया आरो बिनि गेजेरजोंनो बारलांगोन आरो गाज्रि मोनसे बारहावा साफिनो नागिरदोंब्लाबो